रायजो राजा नोंथांमोन आंनि हिन्जावा थांबाय जोंनि बरनदि पारनि धुमकानि उजित नाम आरो आंनि हिन्जावा राधिका शिवजात्रिनि रबिबाराव थांदोंमोन नागिरबाबो मोनाखै मैयाबो दाख्लैबो गुवाहाटीयाव नागिर मोनाखै दा गामियावबो मोनाखै दा गथ' साथाम दङ आंनि फिसालानिया राजा बेनिफ्राय जेवजा सानै दा नागिरबाबो मोनाखै दा पुलिसनि माबाबो होबाय दा नागिरबाबो मोनाखै दा सोरबा जुदि मोनोबा आंनि हिन्जावखौ लाखिना दोन हमथाना लाखि आं फन नम्बरखौ खिथाहरदो 709927 बेनिफ्राय 151 बेखौ जुदि मोनोबा बे कन्टेक्ट नाम्बाराव होबानो जाबाय आं नागिरगासिनो मोनाखै दा गथ'फ्रा आलाय सिलाय जागासिनो दा नागिरबो मोनाखै बुंनानै नागिरबाय थादों मोनाखै दा आं मा उबिदा खालामगोन दा जुदि मोनफ्लांबायोबा हमनानै लाखि ओमफ्राय आंखौ फन नम्बर होखाबाय जिथिया खबर हर आंखौ आं फन नम्बरखौ खनसे जनायबावना होनि 7099278151 बे नम्बराव आंखौ कल खालामना होबानो जाबाय मोनोबा जुदि आंखौ फन हरबानो जाबाय बे नम्बराव आं नागिरगासिनो दा गथ'फोरा आलाय सिलाय दङ दा गथ' साथाम गोनां आङो सुवापुरनि बरनदि पार रिजार्भनि ओमफ्राय मोनोबा खबर हरबानो जाबाय मोजां फैबानो जाबाय आं दा गथ'फोरा आलाय सिलाय दङ दा मोजां फैबानो जाबाय आं नोंखौ लाखिफिनगोन नों दा बावनो नों मोजां फैबानो जाबाय गथ'फोरा गाबगासिनो आलाय सिलाय जाना दं दा ओंखाम जाया दै लोङा आलाय सिलाय दङ दा नों मोजां फैबानो जाबाय नागिरगासिनो नोंखौ मोजां नों फैबानो जाबाय आरामनो दा बावनो फै नोङो साननैसो उनावनो फै ना गाबोन फैयो ना दा फैयो गथ'फोरा आलाय सिलाय जाना दङ दा हगारजोबना होबाय नोंसोरनो बेफोर बे फट'खौ आं हगारना होबाय बे फट'खौ नायबानो जाबाय मोनोबा लाखिना दोनबानो जाबाय आंखौ फन नम्बरथ' होबाय फन नम्बर होनाय लोगो लोगोनो जुदि मोनफ्लांबा आंखौ फन हरबानो जाबाय।